दिनै फैगौ 15 आरो 16 अक्ट'आव दिल्लीयाव मोनसे गिदिर प्रग्राम बा जों हाबाफारि लानो नागिरदों। बेयो जाहैबाय बड'लेण्ड महत्सब। এই बड'लेण्ड महत्सबाव जोंनि भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जों बाहाय बाहागो लानानै बिथाङा जोंनि सिगाङाव जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलनि माखासे खोथाफोरखौ बेवहाय माने जोंनि सिगाङाव माने बेवहाय बक्तब्य लाखिफैगोन बेखौ जों आसा खालामदों। आरो बे बिथांनि बे बाहागो लानायनि हाबाफारिखौ जोङो गोसो गोथारै जों दिनै बरायग्रोनो होननानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। बे महत्सबनि गेजेरजों दा जोंनि बिटिआर ओनसोला जिहेतु बिराद मोनसे माने गोदोसोनाय मोनसे एरियामोन। बे गोदोसोनाय एरियाखौ जोङो बेयाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठी जोङो ज' लोगो लानानै बेखौ एसे गोजौ फारसे लांनो थाखाय जोङो बिभिन्न हाबाफारिजों इभेन माने आन्दलन इभेन माने सोमावसारनानै जों बे जोंनि जौगाखांनाय बाथ्राफोरखौ फोरमायनांबोदोंमोन। आरो बे जोंनि हाबाफारि बिभिन्न जों फैनानै मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ भारत सरकारा जोंजों मोनसे सुक्तियाव फैबाय। बे सुक्तियानो जाहैबाय माने मोनथाम दिनैसिमावलागै। ओमफ्राय लेटेस्टआ जाहैबाय बिटिआर। आरो बे बिटिआर जौगाखांनायनि खारनानो बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायनि खारनानो जाहैदों मा बेवहाय माखासे जौगानायनि हाबाफारिखौ गमामायै जोङो गनायनांगोन बा बेखौ माने जोङो हाबाफारि लानांसिगोन। आरो बिदियैनो दिल्लीयाव खुंहैनायनि माबाफोर उद्देश्यफोर दं नामा? गोबां मानसियानो बुंदों आरो समाज बिजोङाव बुंदों कि बेफोरबायदि हाबाफारिखौ बेयाव लानायनि अनगायै मानो गोजानाव लाहैनांगौ बेयावनो हायो बायदिसिना बुंदों। दा जों दा सानो जे माखासे जोंनि दा जेरखम बिथांमोना ससियेल मिडियानि धरनै जोंनि बाथ्राफोरखौ दा माने मोजाङै फोसावगासिनो दङ। मोजाङै माने गोदो ससियेल मिडिया गैयि समावहाय रावबो खिन्थानो गैयियाव जों जे बेबादि मोनसे जोंहा माबा दङ बाथ्रा दङ जोंहा मोनसे दाबि दङ। बे दाबिफोरखौ भारत सरकार बा जिखुनु मोनसे आफादा जाय आफादा नाखि जाय गोहोआ नाखि बेखौ मावनो हायो बेखौ खोनानो मोननाय जायामोन। दा बे ससियेल मिडियाखौ सासे थानानैबो जोङो एखेबारे बे जाय गोहो द्याट मिन्स गभर्नमेन्टनि जाय सिथ्लायावनो गभर्नमेन्टनि जिनाखि माने मा होनना कार्यस्थलि बेवहायनो जोङो माबाहैनो हायोब्ला बिथांमोना जोंनि माबाखौ मोजाङै खोनासिनगोन मोजाङै आदर खालामसिगोन। ओरै जोंनि फोथायनायजों जोङो बिथांमोननि बे सिथ्लायावनो बेखौ माने खुंनो नागिरनाय जादों। बाहाय गुबुन मोनसे माबा गैया। जोंनि माने ओभारअल माने डेभेलपमेन्ट ओभारअल माने बिटिआर ओनसोलनि माने भेराइटिस माने डेभेलपमेन्टखौ बाहाय जाहाथे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गोहो गोराफोरनि सिगाङाव फोथायनाय माबाखौ लाबोनो हायो गोरलैयै। बिटिआरनिफ्राय सोर गेदेमा बिथांमोना नुजाथिगोन? बिटिआर गभर्नमेन्टआ दा सिबाथ' निस्सय थांगोन। दा आंनि मोनसे हाबाफारिखौ माने पार्टिकुलारलि बिदि मिथिया। जाय हक बिथांमोना बेवहाय जि धरनै गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय माबागोन बिथांमोनखौ बै समावसो माने जों मिथिगोन आरोखि। আৰু আমাৰ এপছু তথা মানে দিল্লীত অহা আমাৰ যিটো 16 তাৰিখৰ বড়ো সাহিত্য সভাৰ জন্ম দিৱস সেইটোৰ ঠিক মানে এটা দিনৰ আগত এটা বড়োলেণ্ড মহোৎসৱ এটা মানে উদযাপন কৰিবলৈ গৈ আছে। আৰু সেই বড়োলেণ্ড মহোৎসৱত আমি বহু চেষ্টা কৰি আমি আহ্বান বা তথা আমি বিচৰা মতে আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ইয়াত উপস্থিত হ'ব। আৰু সেই উপস্থিত হোৱা আমি যথেষ্ট সন্তুষ্ট হৈছোঁ। আৰু ডেফিনেটলি এই মহোৎসৱত উপস্থিত হৈ পেলাই তেখেতে আমাৰ এই বড়োলেণ্ডত থকা যিমানখিনি জাতি জনগোষ্ঠী তথা ভাষা কলা কৃষ্টি আৰু বিভিন্ন উন্নয়ন সম্পৰ্কে যিখিনি আমি ফিলচফি লৈ পেলাই আমি এইখন বিটিআৰখন গঠন কৰা হৈছে। এই বিটিআৰৰ উন্নয়নৰ কাৰণে তেখেত মানে ইয়াত আমাৰ আগত কিছু আমাৰ আশ্বাসন মানে আশা কৰি পেলাই আমি তেখেতক যিটো নাকি আমাৰ তাত মানে উপস্থিত হ'ব সেই উপস্থিত হোৱা তেখেতৰ যিটো কনচেণ্ট সেই কনচেণ্টটো মই আদৰণি জনাইছোঁ। আৰু সেই আদৰণি জনোৱাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আজি আমি আগতীয়াকৈ আমি বিটিআৰত থকা আমি গোটেই 3টা সংগঠন বড়ো সাহিত্য সভা বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু বড়ো হাৰিমু আফাদ এই 3টা সংগঠনে আজি একেলগে এই
তেখেতৰ মানে ধন্যবাদ তথা নাকি আমাৰ গুডউইল বা শুভেচ্ছা বা তেখেতৰ যিটো আগমন বা উপস্থিত সেইটো আমি সন্তুষ্ট প্ৰকাশ কৰাৰ লগতে তেখেতৰ ধন্যবাদ আমি দিবৰ কাৰণে আজি এই শোভাযাত্ৰাটো আয়োজন কৰিছোঁ। गिबियावनो गासैबो बर' रायजो राजासिम खुलुमनाय जासिहरबाय आरो गासैबो बड'लेण्ड रायजोनि गासैबो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी बयनिसिमबो जोङो जि बड'लेण्ड महत्सब बेनि जानानै जोङो गोजोननाय आरो सिबिनायखौ जासिहरदों। बे समाव जोङो मोनथिगौ बिटिआर गभर्नमेन्टनि जि मोनसे मददजों फैगौ नभेम्बर दाननि 15 आरो 16 बे सानैनि हाबाफारिजों दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महत्सब होननाय मोनसे हाबाफारि बेखौ खुंनो थांगासिनो दङ। बे हाबाफारियावनो गिबि खेबनि थाखाय जि मोनसे 15 नभेम्बराव बेयावनो जोंनि बेखेवनाय हाबाफारि हिसाबै बेलासि समाव जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां श्री नरेन्द्र मदि मानगोनां बिथाङा दिनै बेयाव बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बिथाङा दिनै जोंनि गेजेराव जोङो कनसेन्ट होबाय। बेखौनो दिनै जोङो बरायनानै जोङो दिनै मोनसे रेलि हाबाफारि लादों। जोङो बिथांनि जि मोनसे जोंनि हाबाफारियाव बाहागो लानाय जोङो गोसो खुसियै गासै बड'लेण्डनि रायजोनि जानानै जोङो बरायदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौनो हास्थायदों गासैबो बर' रायजो राजा जाहाथे बे गासै बर'निनो मोनसे हाबाफारि होननानै बेखौ सानगोन आरो बुजिगोन आरो बेखौ गावनि हारिनि जि मोनसे राव थुनलाइ आरो जि जोंनि गासैबो हाबाफारिनि जि मोनसे हारिनि मोनसे सिनायथि बेखौ भारतजों लोगोसे गासै पृथिबियाव गोसार होनायनि थाखाय जे मोनसे मोजां हाबाफारि बेयावहाय जाहाथे गासैबो रायजो राजाया मदद खालामगोन आरो बेखौ बरायगोन आं बेखौ दिनैनि जि मोनसे रेलिनिफ्राय बेखौ फोरमायबाय। आरो फैबाय थानाय जि 16 नभेम्बर बेयाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बेखौबो जोङो दिल्लीयावनो जोङो साइ स्टेडियामाव गाजा गोमजायै गासै गुबुन गुबुन हाबाफारि सेमिनार दङ, डिसकासन दङ, जोंहा दिल्लीयाव रेलिबो दङ। जोंनि गासै बर'नि जि GI टेग मोननाय जिखिनि जोंनि बिथिंफोर बे गासैबो आयदाखौ जों लानानै बेयाव एग्जिबिसन दङ। बे गासै जोंनि हारिनि राव थुनलाइ आरो हारिमु गासैबो जौगानाय बिथिङाव जोंखौ बिश्व दरबाराव लांनायनि थाखाय बे मोजां मोनसे गिबि खेबनि थाखाय हाबाफारि। बेखायनो बे हाबाफारियाव जोंनि गासैबो बड'लेण्ड बासिया गासैबो जाथि आरो जनगोष्ठीया बेयाव बाहागो लागोन। बेखायनो बे मोजां मोनसे हाबाफारि बेखिनिखौ बे समाव नैबे दिनैनि जि रेलिजों जों बयखौबो खावलायगोन जाहाथे बे जि मोनसे जोंनि गिदिरथार जि मोनसे बड'लेण्ड महत्सब बे बयनिबो मददजों जाहाथे साक्सेसफुल जागोन जाफुंसारगोन बेखौ गसायनायाव आर'ज खालामनानै जों बयनिसिमबो साबायखर जासिबाय। गोजोन्थों।